खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। मानाव गेदेर अमर सिंह ब्रह्म सारा बिटिसि एकर्डनि माखासे मोनथायफोरखौ थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों प्रमद बर' बिथांमोना माबोरैहाय माने फानबोनाय बा माबोरैहाय माने खोमाबोनाय गावबा गाव बेनिफिट्सनि थाखायनो बेनि सायाव एसे डिटेल्स बाथ्राफोरखौ फोरमायनाय मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव लानानै फैनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ कमप्लिटलि विदाउट स्किप फुल नायजोबानो जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। जय बर' हारिनि जय बर' बिमानि। दिनैनि बे रबिबार साननि फुंबिलियाव आङो जोंनि इउटिउबार माखासे खौरांगिरि बिथांमोनखौ बरायबाय। नमस्कार। दिनै जोंहा बिटिसिनि इलेक्शन बिटिसिनि काउन्सिलनि जे इलेक्शन बे फैहां जानानै दं। आंनि जेनाखि स्टाडि खालामनाय एक्सपिरियेन्स बेजों मोनदांनाय माखासे बाथ्राफोरखौ रायजोफोरनो रोखायै फोरमायनो सानदों। रायजोफोर, नोंथांमोनहा मिथिगौ जोंनि बर'नि गेजेराव सानै टप लिडार दङ। बे टप लिडारा जाहैदों एक नम्बराव हाग्रामा महिलारी आरो बेनि उनाव फैदों जोंहा प्रमद बर' बिथां। दा दिनै प्रमद बर' बर'नि टप लिडार, हाग्रामा महिलारी बर'नि टप लिडार, बिसोर सानैनि गेजेरावबो गोबां समाव तर्क बितर्क जालायनाय, बेखौबा बे जावनाय बेखौबा बे जावनायखौ जोङो नुदों। दा बे बाथ्राफोरखौ लानानै जोंनि बर' रायजो राजाया उगुल थुगुल जायो। सोर सासेना खोथाया सैथो? रायजोआ सोरनि खोथाखौ लानो सोरनि खोथाखौ लाया बेबादि जायो। दा बे उगुल थुगुल जानाय समाव रायजो राजाफोरनो क्लियार काट माखासे खोथाखौ निश्चय बुंथिनानै होनो हायोब्ला रायजोफ्रा सानैनि गेजेराव सोर सासेया साबसिन मार, सोर सासेया बर' हारिनो मा होफैखो, सोर सासेया मा होफैयाखै, बे बाथ्राखौ जोङो फुरायै मिथियोब्ला माने बै गावजों गाव बुंलायनाय बाथ्राफोरखौ गारनानै गावनो गाव बिजिरनानै लानो हानाय जागोन। दा सिगाङाव आं बुंनोसै, प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांखौ बुङो 17 बोसोराव जेबो हाबा मावाखै, जाख्लो दंल' होननानै बिथाङा बुङो। थिग आसे, हाग्रामा महिलारिया बिटिसि रायजो दानानै बिटिसि गावखुंथाय मोनसे ट्राइबेल एडमिनिस्ट्रेशननि सिस्टेमखौ खालामखांनायनि उनाव बिथाङा जाख्ल'नायनि जेबो बाथ्रा माने जाख्ल'नायनि बादै जेबो मावाखै होननानै बिथाङा बुंदों। नाथाय जोङो फैदो दानिया हाग्रामा महिलारिया बर' हारिनो मा बिहोमा, मा कन्ट्रिबिउसन, बर' हारिनो मा मान मर्यादा लाबोनानै होफैखो बेखौ जोङो खुगा जंला बुङालासेनो डकुमेन्ट्सखौ नायै जोङो स्टाडि खालामसै। गतिके बाथ्राया एसे गोलाव जागोन रायजोफोर, नोंथांमोनहा धर्ज हमना खोनासं। नैबे लेखा बिजाबखौ नोंथांमोनहा नाय। साम इम्पर्टेन्ट एक्ट्स एन्ड एमेन्डमेन्ट अफ इन्डियान कन्स्टिटिउसन कनसार्निं बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सायाव माखासे एक्ट जाय पार्लामेन्टआव आरो रायजो सभायाव पास जानानै प्रेसिडेन्टआ जायखौ सहि होदों। दा बिटिसि सुक्तिनि बे मोनसे डकुमेन्ट्स, बे डकुमेन्ट्सआव रोखा ट्राइबेलनो माखासे क्षमता, माखासे पावार एन्ड फांसन मोजां होदोंमोन रायजोफोर। दा मा क्षमता होआमोन जों बेखौ दाना फैदो मोजाङै बिजिरनोसै। मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट MOS, बे MOS आवनो होननाय दङ जे बर'नि ट्राइबेलफोरनि हप एन्ड एसपिरेसनखौ सुफुंनो थाखाय बर'फोरनि गेजेराव मोनसे सेल्फ गभार्निं बडि दानानै होनाय जाथोंसै होननानै MOS आव लिरनाय दङ। बिनि जाउनाव BLT बै समनि चन्दन ब्रह्म, खाम्फा बरगयारी, हाग्रामा महिलारी आरो गोबांथार BLT लिडारफोरजों गोबां खेब सावरायनायनि उनावहाय बे बिटिसि एग्रिमेन्ट, बिटिसि एक्टआ जादों। दिनै हाग्रामाखौल' आं बुङा, क्रेडिटआ बिथां चन्दन ब्रह्म, खाम्फा बरगयारी आरो गोबां बै समनि BLT लिडारफ्राबो बिनि क्रेडिटखौ मोनो। गाहाया हाग्रामा महिलारी हिसाबै हाग्रामा महिलारीखौ जोङो बांसिन बुंनांगोन। बिटिसिखौ मोनसे सेल्फ गभार्निं अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बानायनाय जादोंमोन। 6 शेड्युल भारतनि 6थि फारिलाइनि दारै
बे BTC को गाव खुंथाय मोनसे काउन्सिल हिसाबै बाहाय बानायनानै होनाय जादोंमोन रायजोफोर 6 शेड्यूल जोङो मोननाया बर' हारिनि थाखाय बिराद मोनसे गोनां जारिमिन बियो बिराद इम्पोर्टेन्ट 6 शेड्यूल को बर' मानसिफ्रा जे बर' माहारिया जे मोनदों बेनिफ्राय देरसिन एचिभमेन्ट गैया होननानै बुंजायो दिनै मिजोरामा 6 शेड्यूल दिनै मेघालया 6 शेड्यूल दा बे हिसाबै बांलादेश खाथि मेघालया अब्लाबो मेघालयानि दब्लायसेबो हा बांलादेशआ लानो हायाखै रायजोफोर बिनि खारना मा मेघालया 6 शेड्यूल मोनसे स्टेट दा बे हिसाबै जोंनि बर'फोरनि हाया मोनसे समाव असमिया अफिसार STC सार्कल अफिसार DC असमिया बिथांमोनहा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ सिफायनानै दंस खालामनानै नन ट्राइबेलफोरनो हिसाब गैयै हा नामजारि होबोदों जायनिफोराव बर'आ गावनि 6 ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि गेजेरावबो माइनरिटी जानो गोनां जादों बे बाथ्राखौ बै समनि जोंनि आन्दोलन खालामखांनायनि उनाव बै समनि प्राइम मिनिस्टार अटल बिहारी वाजपेयी आरो LK आडवाणी होम मिनिस्टार बिथांमोनहा बुजिनो मोनदोंमोन आरो बिथांमोनहा जेला बर'आ भिगरास मुभमेन्ट खालामदोंमोन बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बे दैदेननायनि उनावहाय बिथांनि उनावहाय BLT दानानै BLT-आ बे आन्दोलनखौ जंगि आन्दोलन खालामदों जोबनायाव बे 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बे सुक्तिया जानानै फैदों दा बिथांमोनहा मानो 6 शेड्यूल होखो जे ट्राइबेलनि हाखौ रैखा खालामनो बिसोरो जुदि आगोलनि बादि जेनेरेल काउन्सिल होयोबा ट्राइबेल माहारिया गावसिनि हा हुखौ रैखा खालामनो हानाय नंला होननानैनो अटल बिहारी वाजपेयीजों LK आडवाणीजों बिथांमोनहा बे जिनिसखौ गोथौयै साननानै होखादोंमोन आं धन्यबाद होयो बिथां सानैनिखौ बिथांमोननि जिउमाया जाहाथे शान्तियै थायो बर'फोरनि थाखाय 6 शेड्यूल मोनसे अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल जे होदोंमोन बे 6 शेड्यूलहा माने जोंहा गोबां पावर एन्ड फांसन दंमोन बेनि एरियायाथ' एरिया 3082 गामि अलरेडि लिस्ट खालामनानै बेखौ BTC-आव सोसननाय जादों आरो 95 भिलेजखौ लिस्ट खालामनाय जादोंमोन एनेक्साराव होनानै बेखौ नेक्स्टआव सोसननाय जागोन होननानै बुंदोंमोन नाथाय बेखौ दिनैसिमबो BTC एकर्डनि दहायै बे जिनिसखौ सोसननो हायाखै बेबो जोंनि थाखाय दुखु गोनां एसे हयथ' जादों पावर एन्ड फांसन्स अफ BTC काउन्सिलहा 12 जनिया मोनसे एग्जिकिउटिभ काउन्सिल दंमोन अर्थात जोंनि BTC-आव 46 टा बेवहाय MCLA दङ बेनि बिथोराव 40 टाया इलेक्टेड जायो आरो 6 टाया नमिनेटेड गभर्नरनि दारै नमिनेटेड जायो दा बे 40 जन इलेक्टेड मानसिफोरनि MCLA फोरनि गेजेराव 12 जनिया मोनसे एग्जिकिउटिभ काउन्सिल थायो बे एग्जिकिउटिभ काउन्सिलनि सासेखौ चिफ होनोमोन आरो सासेखौ डेपुटि चिफ होनोमोन दा बे चिफ आरो डेपुटि चिफआ कैबिनेट मिनिस्टार रैंक होदोंमोन रायजोफोर कैबिनेट मिनिस्टार मानि हिमंत बिश्व शर्मा चंद्रमोहन पाटवारी अतुल बरामोनहा दिनै आसामनि जेरै कैबिनेट मिनिस्टार मर्यादा बे एखे मर्यादा जोंनि BTC-नि चिफ आरो डेपुटि चिफनो होनाय जादोंमोन रायजोफोर आरो गुबुन EM जोंनि बिथोराव चिफ डेपुटि चिफनि उनावहाय गुबुन EM-फोरा 12 जननि बिथोराव 10 जना स्टेट मिनिस्टार रैंक होदोंमोन स्टेटास बा फर प्रोटोकल पार्पस दा स्टेट मिनिस्टार माने राज्य दप्तरनि मन्त्रि राज्यिक मन्त्रिनि समान बर' जातिनि थाखाय बियो मोनसे बिराद गिदिर मान मर्यादामोन चिफ आरो डेपुटि चिफआ कैबिनेट मन्त्रि मर्यादा मोननाय गोरलै बाथ्रा नङा रायजोफोर हिमन्तहा जे सिकिउरिटि मोनो जे फेसिलिटिस मोनो जे TADA मोनो हाग्रामा महिलारि खाम्फा बरगयारि बिथांमोनहा मोनोमोन नाथाय बेखौ प्रमद बर' बिथाङा BTR सुक्तिनि दारै दानख्रेबबाय दिनै प्रमद बर'नि BTR-आव चिफ आरो डेपुटि चिफ होननाय जिनिस गैला कैबिनेट मन्त्रि मोननाय मर्यादा बेबो गैला
BTR आव बे क्लज को स्क्रैप खालामनानै सिम्पल CEM खालामदों डेपुटी CEM खालामदों दा गोविंद बसुमतारी या डेपुटी चिफ दा बिथांमोनहा कैबिनेट मिनिस्टार जे स्टेटासमोन बे स्टेटासखौ फोजोबनानै BTR सुक्ति खालामदों आरो गुबुन EMफोर बेसोरो जे स्टेट मिनिस्टार रेंकमोन बे स्टेटासाबो जोबदों जायनि फलाव बर'नि चिफ डेपुटी चिफ EMफ्रा मन्त्रि मर्यादा गैयिनि थाखाय दिनैनि प्रमद बर'आनो होन गोविंदआनो होन गुबुन फेरेंगामोन बादि EMआनो होन रावहाबो मान सन्मान गैया रावहाबो मर्यादा गैया लासिं सिं गाव पन्चायतनि काउन्सिलर बादिसो बिथांमोनहा पन्चायती राज सिस्टेमाव काउन्सिलरनि जे स्टेटास बे स्टेटासखौ प्रमद बर'आ BTR सुक्तिनि दारै लाबोनानै होफैदों होमबा नोंथांमोनहा सानदो BTC आव जे मान मर्यादा मोनदोंमोन बे मान मर्यादा आरो स्टेटासखौ BTR आ कमप्लिट स्क्रैप खालामनानै फोजोबदोंना फोजोबाखै आरो बेखौनो बुङो दिपेन बर'आ स्क्रैप जायाखै होननानै प्रमद बर'आ स्क्रैप जायाखै होननानै एथ' जाम्बा नङा रायजो राजायाबो दिनै बयबो फरायनाय बुजिनाय बयबो स्टाडि खालामो नोंथांमोनहा जानला मोनला बुंब्ला बे जाया दिनै रायजोआ बेखौ मिथिजोबबाय 5.3 दफायाव BTC नि सिङाव थानाय जेसेबां अफिसार दङ टारगेट 4 गेटनिफ्राय आरम्भ खालामनानै आप टु सेक्रेटारि प्रिन्सिपाल सेक्रेटारिसिम बे स्टाफ अफिसारफोरखौ फुल कन्ट्रल खालामनायनि गोहो BTC नो होदोंमोन BTC Council Authority has full control over the staff of BTC even ACR Annual Confidential Report खौबो लिरनो गोहो दंमोन जाय ACR नङाब्ला प्रमोशन मोना EB मोना गुबुन गुबुन फेसिलिटिसखौ मोना बेबादि गोहो BTC नो होदोंमोन दा बेनि जाउनावहाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय 4 ग्रेडसिम गासिबो एमप्लयिया BTC ना जोंनि BTC काउन्सिलखौ गिनो मान होनो बाध्य जायोमोन BTC नि उइदाउट पारमिशन कोनो आसामनि सेक्रेटारि कमिशनारा बाहाय साख्रि मावफैनो हाया आरो बाहाय हाबखानाया रावबो बाहेरायाव उइदाउट BTC नि पारमिशन थांनो हाया एत्त मोजां पावार होदोंमोन आफाफोर रायजोफोर दिनै बे पावारखौ प्रमद बर'आ BTR सुक्तिनि दारै फ्रेम सिफायनानै BTC खौ सोरलां बोरलां जेबो पावार गैयै कन्ट्रल गैयै खालामनानै होबाय बेसेबां दुखुनांथाव दिनै बेफोर खोथाखौ रायजो राजाया जायफोर स्टाडि खालामबाय बे बुजिबाय जायफोर स्टाडि गैया बिसोरो बुजियाखै दिनै प्रमद बर'आ ओरैबायदि मिसा खोथा बुङै बुङै रायजोखौ गरायखौनो मैदेर होननानै मैदेर होनहोगासिनो दङ रायजोफोर BTC नि बे पावारनि दारै 5.3 नि दारै कुनु खेरानि बेरानि अफिसारा BTC नि पारमिशन नङाब्ला साख्रि लानो मोना आरो साख्रि लाखानाया बाहेरायाव गलाङा बे बिराद गिदिर जोंनि थाखाय साबिमोन बे साबिखौ प्रमद बर'आ सेस खालामदों जायनि फलाव प्रमद बर'आ 2020 सननि 27 जानुवारियाव जे एग्रीमेंट खालामबाय BTR बे BTR जोबखांनाय लोगो लोगोनो माने मोनसे स्टेक हरबाय माबाया प्रिन्सिपाल सेक्रेटारि टु द गभ अफ आसामा प्रिन्सिपाल सेक्रेटारि गभ अफ आसाम थांनाय 6 डिसेम्बर 2021 प्रमद बर'आ 20 आव BTR सुक्ति बानायबाय बिनि उनाव 21 मायथाइयाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि आसामा प्रिन्सिपाल सेक्रेटारि BTC नो हरबाय जेसेबां BTC आव 3 ग्रेड 4 ग्रेडनिफ्राय आरम्भ खालामनानै गासिबो पस्ट सेंक्शन आरो पजिशन बेखौ बिहरबाय बेखौ बिहरखांनायनि उनावनो मा जाहैबाय आसामाव सार्कुलार होनानै BTC नि गासिबो माने पोस्टनि एगेन्स्टै बिथांमोनहा कैंडिडेट गावसोरनो एप्लिकेशन सार्कुलार होबाय एप्लिकेशन लाबाय सेलेक्ट खालामनानै लिस्टखौ BTC नो हरबाय जे बेबायदि सेलेक्टेड कैंडिडेटफोरखौ इमीडिएट एपॉइंटमेंट होनांगौ होननानै होमब्ला बै BTC नि पावारखौ सीज खालामनानै आसाम गभर्नमेन्टआ
बे एपइन्टमेन्ट होनायखौ लाफिनदोंना लाफिनाखै हाग्रामानि दिनावथ' बिदि हायाखै प्रमद बर'नि दिनाव फार्स्ट जिहेतुके बिटिआरआव माने एपइन्टमेन्ट होनायनि जेबो उल्लेख गैया टारगेट फरगेटनि एमप्लयिखौ एपइन्टमेन्ट होनो हायो बिटिसिआव जेरै दंमोन बे थाफिनगोन होननाय लिरनाय गैया नंखायनो आसाम गभर्नमेन्टआ हिमन्त बिश्व शर्माया प्रमद बर' चिफ जानाय लोगो लोगोनो एपइन्टमेन्ट सिस्टेमखौ आखायाव लानानै गावनो बिटिसिनि गासिबो थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि पस्टफोरखौ गावनो होजोब्बाय दिनै डिब्रुगड़निफ्राय फैनाय दं तिनसुकियानिफ्राय फैनाय दं मास्टार मिस्ट्रेस मावफैनाय बहाबा बहाबा खेरानि मावनाय नलबारिनि फैनाय दं आउटसाइड बिटिसि आंनि माबायावनो दतमायावनो प्रतापखातायाव मास्टार मावनानै दं नलबारिनि बियो तिनसुकियानि सासे मिस्ट्रेस फैदों दतमा गार्लस हाई स्कुलाव अजस्र बेबादि जोङो नुनो मोनदों बाहेरानिफ्राय हाबदों होमबा प्रमद बर'नि बिटिआरआ जोंनि बै बिटिसिनि साख्रिखौ बिटिसिनि मानसियाल' मोनो बिटिसिनि बाहेरानि मानसिया मोना होननाय जिनिसखौ सेस खालामदोंना खालामाखै बेयो मोजां खामानि जादों नामा रायजोफोर प्रमदनि बे बिटिआर सुक्तिनि धाराया मोजां जादों नामा